नोंसोर सानखान्थिनि अनजिमाखौ साननो रोंगौ ना रोङा? आं रोंगौ। आच्छा आंबो रोंगौ। दे साफा साफा रोजाब। 1 2 3 गथ'सा 3 3 3 3 4 5 6 दाउसा 6 6 6 6 7 8 9 आगै दु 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 10 10 आसि 10 थाबाय था थि साबगौ आं बुंलायनि नोंनि मेथाइया जोबोद मोजां जादों। आंबो खन्थाइ दोंसे आवरायनि। दे आवराय। 1 2 3 4 5 जेखाइ खबाइ गासैबो बिखुङाव 5 6 7 8 9 10 नाया दं नेनानै हाथाय गुरजि 10 लाया आं जाया आं दैयाव थांफिन माबायदि ना बि आइसा ख्रि ख्रि अरबाय नामा नोंनि आखाइया आसि होआ मानो अब्लालाय गोख्रै लावथि। आब' आंबो खन्थाइ दोंसे आवरायनो रोंगौ। साबगौ दे आवराय। आगै नों सल'मन समबाराव सारिबाय मंगलबाराव मुं लाबाय बुधबाराव हाबा लाबाय बिस्थिबाराव बोरायबाय शुक्रबाराव सौग्रुबाय शनिबाराव थैबाय देवबाराव फबनानै दोनजाबाय। बा नोंनि खन्थाइया जोबोद ओंथि गोनां जादों। साबायखर फंबाय बेनि थाखै। आब' जों सानाव हाथरखिखौ मानो नुवा? औ सानाव जों हाथरखिखौ नुवा मानोना हाथरखिनि सोरांनिख्रुइ साननि सोराङा बेसेबा गोख्रोंसिन। बेनिखायनो बिनि सोराङा बिसोरनि सोरांखौ गाथेजोबनानै लायो। नाथाय हराव साना जोंनिफ्राय गोजानाव थायोखाय। स्टेशन सिङाव बेरेफुंजायाव सारि सारि रेलगारि नाय हनै गसंफैदों फिसा हुइसेल दामस्रादों जोंखौ हनै गारनानै खारलांदों। बे रेलगारिया बुरलुंबुथुरनि दैसाजोंबो खारो मिथिबाय। दे जों बयबो रोजाबनि।